कुनु स्कुलाव सिंगेल टिचार थानायखौ जों गनायनो हानाय नङा आरो बिनि थाखाय गोख्रों बेबस्था लानांगोन आरो मोनसे बाथ्राखौ जों आंनि गथ'खौ सोनाय मानि आंनि गथ'खौ खाना खालामना लानाय जाय स्कुलाव सिंगेल टिचार आरो बै टिचाराव बिराद मोनसे साननो गोनां बाथ्रा जाबाय बिसोरखौ दिनै मानि थाखाय दासिमबो होनो हायाखै पुलिसआ मा बुंदों हाइकर्ट केस दं सुप्रिम केस दं होननानै जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होनाय जाबाय आङो थारमाने BTC आवहाय फोरोंगिरिफोरनि समस्या आरो स्पेसियेलि LP स्कुलाव फोरोंगिरिफोरनि समस्या दा बेफोरो बेसेबां गनायजाथाव नंगौना नङा बेखौ नोंथांमोनजों एसे डिसकासन खालामना फैदों आं बे भिडिअ फुटेजआ जाहैबाय मा चिरांनि मोनसे फरायसालियाव जाय फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दङ आरो बेवहाय गासै 70+ फरायसाफोर दङ अब्ला नोंथांमोनानो सिन्था खालामना नायदो जे बै फरायसाफ्रा अब्ला बै फरायसाफोरनि माने थासारिया कन्डिसनाव मारै जागोन एबा बै फरायसाफ्रा बिदिजों लेखा रोंगोन ना सिन्था खालामदो आरो 2 नम्बर बाथ्रायाव नोंथांमोना नायबानो जाबाय जायफोर जोंनि BTC आव सोरबा EM जाबाय सोरबा MLA जाबाय बा सोरबा माबा मोनसे दैदेनगिरिफोर जाबाय दा बिथांमोननि फरायसाफ्रा एबा गथ' गथायफ्रा बबेयाव फरायो कुइसना बेबो सिखारना सिखारा मानो बुंदों आङो रायलायगोन जुदि बिथांमोनाबो जुदि गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोरबा EMआनो जा सोरबा MLAफ्रानो जा सोरबा मामायानो जा जेखियानो जायामानो सोरबा रनस पिगुआनो जा जुदि बिथांमोनाबो जुदि गाव गावनि गथ' गथायखौ जुदि बर' बिजोंनि फरायसालियाव सोयोब्ला बा गावबागाव मिडियाम एसामिसफ्रा एसामिस मिडियामाव सोयोब्ला बिसिनाव बिखायावबो एसे गाबखांना गाबखाङा निस्सय गाबखांगौमोन दिनै बिथांमोना दिनै मानो गाबखांनो खारन बिथांमोननि गथ' गथाया बे LP स्कुलाव गैया गावलियालि LP स्कुलाव गैया जायनि खालाव बिथांमोना बिनिखायनो दिनै बिसोरो बुजिया जे बै गावलियायाव हाबनाय गोरिब गुन्द्राफोरनि बै गथ' गथायनि फिउचारनि फारसे बिथांमोना जेबो सिन्था खालामा दिनै गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोदों जेराव साबजेक्ट टिचार माने साबजेक्टआ जुदि मोनबाबा बाहाय 7 फोरोंगिरिफोर थायो दा बेफोरबायदि माखासे गुन गोनां प्राइभेट स्कुलफ्राव सोदों नाथाय बै जायफोरनो माने प्राइभेट स्कुलावबो सोनो हाया गोरिब गुन्द्रा अब्ला बिथांमोननि सायाव मा खालामनो नागिरदों दिनै LP स्कुलावहाय सासेल' फोरोंगिरि थानाया गोदान बाथ्रा नङा आरो बे आयदानि सायावहाय नांबोनाया एबसुआ दिनैनि गोदान बाथ्रा नङा बहुद बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नांबोगासिनो दङ आरो साहित्य सभाया नांबोगासिनो दङ नाथाय सरकारा दिनैसिमबो फुलफिल खालामनानै होआखै मालाबा एसे एनै माबा खालामदों आरो लोगोसे BTC आव बुंनो थाङोब्ला आं बेखौनो बुंगोन सानदोंमोन आं BTCआ सरकार दाबाय दानि माने BPF गभर्नमेन्टआ आं सानदोंमोन कि BPFआ सरकाराव फैबाय आरो फार्स्ट प्रेफारेन्स हिसाबै बिसोरो एपइन्टमेन्ट लेटारखौ होग्रोगोन होनना बुङोबा फोरोंगिरिफोरनो होग्रोगोन होननानै आं सानदोंमोन मानो होनना बुङोब्ला जाय फोरोंगिरिफोरनि सायाव डकुमेन्टस भेरिफिकेसना थांनाय गोजाम सरकार UPPLनि समावनो बियो डकुमेन्टस भेरिफिकेसना आरो नायसंनाय खामानिया जाखादोंमोन बे हिसाबै आं बिराद आसा लादोंमोन माने प्राइभेट स्कुलथ' नंला माने गभर्नमेन्ट स्कुलावहाय जायफोरनाखि सासे फोरोंगिरिफोर दङ बै सासे फोरोंगिरिफोरनि माबाया जोबगोन आं बेखौ सानदोंमोन आरोखि जेंनाखौ जोबगोन सान नाथाय नुबाय जे दा थांनाय इलेक्सननि सिगांब्ला आं नुबोबाय BTCनि EM रबिराम सारा बुंबाय थादों मालाबा बुंदों नभेम्बराव होगोन मालाबा होदों डिसेम्बराव होगोन मालाबा होदों इलेक्सननि सिगां होगोन माने MLA इलेक्सननि सिगां लास्टफोराव दाना इलेक्सन खाथि फैलायबाय दाना इलेक्सननि सिगां होनो हाला इलेक्सननि सिगां रिजाल्ट होनानै एपइन्टमेन्ट लेटार होनानै UPPLआ मा कन्डिसन जाया बे खोथाखौ रबिराम सारा खुद गावनो होनदों दे आंनि बानायनाय राव नङा नोंथांमोना दासो मिडियायाव नायफिन आरो बे भिडिअ क्लिपआ आंनाव दाबो दङ दा बे बाथ्राखौ बियो प्रेस मिटआव बुंदों रबिराम सारा माने अब्ला होमबा जों सानबाय कि MLA इलेक्सन जोबनायनि उनाव रबिराम सारा बे बाथ्राखौ माने बुंगोन माने रिजाल्टखौ होगोन होननानै जों आसा लाबाय बा जायफोर माने बै डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामखांबाय एबा खालामनायाव माने मोननाय बै माखासे केन्डिडेटफ्रा आसा खालामबाय जे MLA इलेक्सननि उनावहाय रिजाल्टखौ मोनगोन दा मा जालायबाय बुंनो थाङोबा
दानि इडुकेसननि EM रबिराम सारनि बाथ्राया बिराद सोलायगासिनो दं खोथा बुंनाया बोरैबा सोलायबाय थादों आरोखि बेवहाय बिथांमोना मा प्लेनिं खालामदों बुजिनो गोब्राब मोनदों मानो होनना बुङोबा थांनाय समाव बियो बुंबाय दे नभेम्बर मालाबा आगस्टआव होगोन मालाबा हिनथेन जुलाइआव होगोन होननानै नेयै नेहोबाय लास्ट बाराव रिभेरिफिकेसन खालामबाय जाबाय वेल एन्ड गुड नङा होमबा आरो नों मालाबा इलेक्सननि सिगांबो होनना बुंबाय MLA इलेक्सननि सिगां बेयावबो होआखिसै MLA इलेक्सन बायनानै होनोसै जालायबाय MLA इलेक्सन बायलायबाय रिजाल्ट ओंखारबाय सरकार दाखांबाय खि फुद्दा नै दासिमबो खुनु मोनसे रिजाल्ट गैया दाना मा जालायबाय माने हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस दं जाहैबाय दाना हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस दङ बिनिफ्राय बादा फैदों आरो बे बादा थानायनि थाखाय जोङो दा रिजाल्टखौ होनो हाया बे बाथ्राया दा सोरनिफ्राय ओंखारदों इडुकेसननि EM माने रबिराम सारनिफ्राय ओंखारलायबाय दा बेफोरखौ नायोब्ला निस्सय सिङाव माबा मोनसे गेम जादों नामा बेखौ जों साननो हायो आरोखि खारन 2025निफ्रायनो जाय केन्डिडेटफ्रा बेयाव आसा दं जे मोनगोनबाबो मोनाब्लाबो मास्टारखौ मोनगोन बा मोनाब्लाबो बिथांमोना माबा मोनसे आसा थायो बयहाबो दा बिथांमोननि मेन्टेलि फिजिकेलि टर्चार जाबाय बै केन्डिडेटफ्रा सेलेक्सन जागोन ना जाया बिनि सायावबो माने मेन्टेलि प्रेसार जाबाय माने हाइपार टेनसन जाबाय बेराफारसे ओरै दस्राबो थांथावला बेबायदि माखासे कन्डिसनजों थानांबाय बेस्राफोर दा बिथांमोननि बै केन्डिडेटफोरनि दुखुखौ सोर बुजिगोन दा फारसेथिं बेबो मोनसे जाबावबाय कि बर' फरायसालिफोराव दिनै फोरोंगिरिफोरनि जेंना सिंगल टिचार थासे थाबावनानै आरो मा जाबावबाय कि दानि माखासे सेन्सासआवहाय बै फोरोंगिरिफ्रा आरो गोलैबावबाय अब्ला सिन्था खालामदो बिथांमोना बै सेन्सासआव गोसो होनानै खामानि मावनो ना फरायसालियाव फोरोंहैनो अब्ला बै फोरोंनायाव सिंगल टिचार खालामो बे सिंगल टिचाराबो जुदि सेन्सासआव गोलैबायब्ला बे सेन्सास जोबजासिमखौहाय बे स्कुलखौ सोर सालायगोन दाना दे बिनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन इडुकेसन EMआव थागोन ना डाइरेक्टरनाव थागोन ना BTCनि इडुकेसन सेक्रेटारिनाव थागोन सिन्था खालामदो बेनिखायनो आंनि मोनसे मोन्दांथिया बेनो जाय फोरोंगिरिफ्रा बा जाय लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा गावनि गथ'फोरखौ जाय फरायसालि बा प्राइभेट गामिनि फरायसालिफ्राव सोगोन एबा गभर्नमेन्ट स्कुलफ्राव सोगोन निस्सय बिथांमोना बुजिगोन आरोखि जे थारैनो बिनि गोनांथिया मा दिनै बिथांमोना मिथिगौ सिंगल टिचार आरो हिउज स्टुडेन्ट बावहाय जुदि माने आंनि गथ'खौ सोनाय माने आंनि गथ'खौ खाना खालामना लानाय नङा होमबा बिसोर सानो आरो जुदि गमामा जुदि बे सान्थिया नंमारा अब्ला बिथांमोना मानोथो अब्ला गावनि गथ'फोरखौ सोआबालानो गुबुनाव मानो सोहैखो कुइसना बे दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे नोंथांमोनहा जाय स्कुलाव सिंगल टिचार आरो बै टिचाराव माने बै स्कुलावहाय जाय फोरोंगिरि आरो सेन्सासआव गोलैदों नोंसोरो बेखौ BOनि गेजेरजों कमप्लेन हो DCनाव कमप्लेन हो DCनाव कमप्लेन हैबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि कन्डिसन समाव स्कुलखौ सोर नायगोन सोर फोरोंगोन बिनि माखासेखौ इनिसिएटिभ लाना लाया नोंथांमोना मिडियायाव बुंनानै हो बिनि उनाव नोंथांमोना मिडियायाव प्रसार खालामबानो जाबाय जुदि बिथांखौ जुदि बेफोरनिफ्राय BOनिफ्राय दानगोन ना दाना आरो नोंथांमोननि जायगायावहाय आरो फोरोंगिरि नांदेरगोन ना नांबावा बिराद मोनसे साननो गोनां बाथ्रा जाबाय जायनि फलाव दिनै दिनै आं नुदों बर' फरायसा आफादा डिमान्ड खालामदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुंदों जाय LP स्कुल ME स्कुलाव जाय ड्रेस सौफैदों बे ड्रेसखौबो मोनफ्रोमबो फरायसालियाव सौफैयागौ माने बिलाइनो बादा होदों बिलाइनो मोना होननानै बिथांमोना दाबि दैखांदों आरो बे जानांगोन दिनै नङाबा मोनसे स्कुलावनो जुदि सोरनिबा स्कुलनि ड्रेसा सौफैबाय सोरनिबा गथ'फोरना सौफैयाखै बेवहायलाय गथ'फ्रा गावजों गाव एसे गोसोआ नार्भास जाखागोन सोरबा मोननाय सोरबा मोनै सोरबा फरायसाया मोनबायनो ड्रेस सोरबा फरायसाया मोनाखै बे साननो गोनां बाथ्राना दा बेनिखायनो इडुकेसनानो सबसे माने साबसिन जानांगौ इडुकेसनाव सोलोंथाइ बिथिङावनो जों बांसिन गुरुत्त होनांगौ दा सोलोंथाइ बिथिंखौ जों बांसिन जों गुरुत्त होआबालानो सोलोंथाइखौसो जों गाज्रिसिन नोजोरजों नायनाय बायदि जाबाय दा नङाबा मानि थाखाय दिनै मास्टार सोनो हायाखै आरो मानि थाखाय दिनै टेट पास जानानै थाखानाय गोबां माने केन्डिडेट्सफोर दङ बिसोरखौ दिनै मानि थाखाय दासिमबो होनो हायाखै पलिसिया मा बाहायनो गोबां सन्देह जाबाय दिनै रायजो राजाफ्रा आरो गोबां रायलायबाय दिनै बे सन्देहनि बाथ्राफोरखौ जेब्ला आं बुंगोन अब्ला आंनि सायाव नोजोर गोलैगोन अब्ला आंखौ बुंगोन बबेनि गणना
बबेनि पन्डित बबेनि मा नाथाय फैबाय थानाय समासो जोंनो खिन्थासिगोन थारैनो बै माखासे सुबुंफोरनि रायज्लायनाय बाथ्राया सैथो नुजामारो ना नंखाय नुजामारो जुदि सैथो नुजामारो अब्ला जासिगोन काहानिया दा बेनिखायनो आं खावलायगोन BTCनि EM रबिराम सारखौ सारा जुदि बर' हारिनि थै दङब्ला बर' हारिनि सायाव जुदि सेन्टिमेन्ट दङब्ला थाबैनो फोरोंगिरिफोरनि जेंना नोंथांमोना नुखाबाय जावले आरो जोंनिफ्राय नोंथांमोना साबसिन मिथिगौ खारन नोंसोर दिनै सारा माबायावनो गिदिंग्रा आरो नोंसोर दिनै जाथिनि थाखाय खामानि मावना फैनाय दुलाराय बर' फरायसाफोराव खामानि मावना फैनाय दैदेनगिरि साफा राफोद दैदेनगिरि नोंसोर हारिनि दा बे हिसाबै दिनै नोंसोरखौ आं खावलायदों अननानै थाबैनो फोरोंगिरिफोरनि एपइन्टमेन्ट होनाय प्रसेसखौ थाब लादो आरो जायफोरनाखि माने रिजाल्ट दिनै गोबां बुंदों हाइकर्ट केस दं सुप्रिम केस दं होननानै दा बे बाथ्राखौबो दिनै NIOSफोरनि गिदिरफोरा दिनै क्लियार खालामबाय खुनु बेफोरबायदि दानि जेनाखि अनगयिं जेनाखि प्रसेस फोरोंगिरि थिसननायनि बेहाय खुनु मोनसे बादा गैया आरो बेबायदि आरो बे एडभार्टाइजखौहाय मेनसन खालामनानै होनाय जायाखै होननानै अलरेडि बुंखादों दा दिनै दुखु मोनदों केन्डिडेटफ्राबो जे रबिराम सारा जे इसिबां माने जातीय पार्टिनिफ्राय खामानि मावनो फैनाय मानसिया गाबोन होगोन समफोर होगोन होननानै दिनै राजखान्थियाव हाबनाय लोगो लोगोनो बिनि माखासे बाथ्राफ्रा सोलायजोब्बाय बिनि माखासे खोथाफ्रा माने भेलुलेस जालांनो थांगासिनो दङ दा बेखौ नुनानै दुखु मोनदों सार जे नोंदि मालाबा आगष्ट मालाबा जुलाइ मालाबा इलेक्सननि सिगां होगोन इलेक्सन बायनानै होगोन इलेक्सननि सिगां होनानै UPPLआ मा जाया बेबायदि होनबाय इलेक्सन बायनानै होगोन होनबाय आरो दाना इलेक्सन बायनानै दाना गोदान मोनसे माबा ओंखारलायबाय कि हाइकर्टनि केस माबा केससो जालायबाय बा बेहाय मा जागोन निश्चय माबा मोनसे गथला दङ होननानै जों साननो हायो आरोखि दा ओंखायनो आं खावलायबाय बे आयदानि सायाव दिनैसिमबो आं नुवाखै जे BTCनि चिफ हाग्रामा साराबो खुनु मोनसे बाथ्रा बुङाखै जे इडुकेसननि सायाव खुनु मोनसे दासिम बाथ्रा बुङाखै दै आं खोनायाखै नुवाखै खिन्थु दिनै जों माखासे टिमफ्रा रायलायनाय बायदिब्ला आं मोनथिदों डाइरेक्टर सारा बुङो मोनसे आरो जोंनि EM सारा बुङो मोनसे जायनि खोलाव दिनै रेगुलार्सफोरनि केन्डिडेट आरो NIOSफोरनि केन्डिडेटफ्रा दिनै गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगो हमबाय बुंबाय आरो बे समाव BPFनि इयुथ्सनि आफादगिरि रिन्जय बर'आ बुंदोंमोन रिजाल्टखौ होसिगोन माबासिगोन होननानै भेलुलेस दा भेलुलेस जों बुंनांसिगोन आरोखि जोबोद दुखुनांथाव जेन' बेफोरबायदि फेक मोनसे प्रपगन्डा खालामा बेखौनो आंनिफ्राय खावलायबाय आरो थाबैनो बर'फोरनि सोलोंथाइनि जेंना फोरोंगिरिफोरनि जेंना बेफोरखौ थाबैनो सुफुंनानै होयो मानोना BTC गभर्नमेन्टआबो बर'आनो गासै जोबखा बर'नि दैदेनगिरि जोबखा आरो गासैबो जों आन्दालनजों फैनाय दैदेनगिरि जोबखा ओंखायनो बयहाबो वेल नन दंजोबखायो बे आयदानि सायाव ओंखायनो थाबैनो फोरोंगिरिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होयो आरो जुदि बहाबा जुदि अबेबा मोनसे पस्टआ जुदि खमबा बाहाय नों गोदान मोनसे पस्ट सेंसन क्रिएट खालामो बेखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनानै आं बिदिखौ फोजोबबाय गोजोन्थों।